गिबियाव बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। गिबियावनो बर' माहारि फरायसा आफादनि फाउन्डार पन्जित मन्दिर सारनिसिम आंनि खुलुमनाय आरो नेहाथारि सारनिसिम आं खुलुमहरनाय आरो गासै रायजो राजानिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि वार्किं प्रेसिडेन्ट दावराव देख्रेब नार्जारि सारा जोंखौ इनभाइट खालामदों। बे इनभाइट खालामनायनि गेजेरजों जों दिनै मेलाव नुजाफैनानै जों जोबोद गोजोननाय मोनबाय। बिथांमोननि दिनै जाखिनि गुड इनिशिएटिभ लादों दे ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि माखासे बाथ्राफोर बेरखांदों आरो आसामनि चेप्टार 10 बिथांमोना रेलेन रेभिनिउनि माखासे बाथ्राखौ बेरखांहोदों। दिनै गोबां आफादफोरा गोबां फैदोंबाबो खावसेया फैनो हायाखै। दा आं बेखौनो बुंनो सानो दे माखासे रायजो राजानि थिनहरजानाय रायजो राजाजों थिनहरजानाय जोंहा गामि बेंगिरि गावबुराया दिनै फैनानै जोंखौ बहुद हेल्प खालामफैबाय आरो दिनै सारनि जाखिनि इनिशिएटिभ लानायाव जोङो बर' माहारि फरायसा आफाद जानानै बे सारनि मोजां सार्थ'आव जों सानफ्रामबो सारजों मोजाङै खामानि मावलांनायाव जोङो बर' माहारि फरायसा आफादा मदद होलांगोन होननानै आं बेखौनो मिजिंथिनानै दिनैनि बे आंखिनि ससे बिबुंथिखौ बायनो फोजोबनाय जाबाय। गोजोनबाय।